हाग्रामा महिलारि दाखालि उदालगुरियाव फैनानै जेनेबा 10था सिटखौबो लानायनि खोथा बुंदों। नोंथाङा जिल्लानि सासे इउपिपिएलनि दैदेनगिरि जानानै मा बुंनो सानो? हाग्रामाया 10था समस्ति लागोन होननाया बे हतासाव भुगिनासो बुंदों। खारन दिनैनि दिनाव उदालगुरियाव हाग्रामाया निलमारि आरो बेखौ मिथिनानै दिनै 10था लागोन होननानै बुंदों। आरो हाग्रामाया गाव हतासाव भुगिबाय थादों, मोनसेबो समस्ति देरहानायनि बेहा दिनैनि दिनाव अबस्था गैया। अनजुलि दैमारियाथ' दिनैनि नङा, बे सिगांनिफ्रायनो बिपिएफजों दंखायो जों मिथिनायाव। दिनै फरमेलिसो बे जयेन जादों, बेनि सिगाङाव सिखावहै बे बिपिएफआवनो दंखायोमोन। आरो अनजुलि दैमारियाथ' जोंनि बर' समाजाव गां गैयि दाउ बायदिसो, बियो हाथाइ गैयि मोसा बायदिसो खोथा बुङो, माने मोसा बोराइनि हाथाइ गनाय मोसा बेबायदिसो। बेखौ लानानै साननांगौ, बेयाव जेबो प्रभाब गैया। अनजुलि दैमारिया जेबो उदालगुरियाव इम्परटेन्स गैया। बे बुङोब्ला आनडेम'क्रेटिक बायदि खोनायो, खिन्थु बुंनांगौ जायो। हाग्रामा महिलारिया बिटिआरखौ लाना जिबायदि बाथ्रा बुंदों, बिथांनि साननाय हनाया माने नेहाथ रावजोंब्ला उल्था जागिनाय होनना बुंनांगोन आरो हाग्रामा महिलारिखौ। खारन बे जिबायदि बाथ्रा बुंदों जे बिटिआरआ अनलि बर'फोरनि थाखायल' होनना बुंदों आरो बेराफारसे बर'खौनो धंख' खालामगोन होननानै बुंदों। बे बबे जुक्तिजों बुंनाय जाखो? बर'नि थाखायबा बोरैहाय बे बर'खौ फोजोबनाय जाखो? बेनिखायनो बिथांखौ जों नेहाथ रावजों बुंनो थाङोब्ला बिथाङा उल्था जागिनाय होननानै बुंनांगोन आरो। उदालगुरियाव इउपिपिएल हिसाबै बर' बा नन बर'फोरनि जेरावहाय माबायसा खहाय नोंथांमोना? दिनैनि दिनाव उदालगुरिल' नङा, सारा बिटिसिआवनो हसाखै प्रमद बर'नि दैदेननायाव, प्रमद बर'नि सायाव जि मोनसे फोथायनाय फैदों, सारा जिखिनि बिटिसि बाखि रायजो राजाफोर दङ, गासैबो भबिसत जोंनि समाजखौ लानानै गासै हारि माहारियानो माने इउपिपिएलनि फारसे आवगायबोदों खौसे। बे हिसाबै फैगोन दिनाव बिटिसिआव जे इउपिपिएला सासन खालामगोन, बियो खाथां जाखाबाय।